बोसोर खावसेनि उनावहाय जिथुनाखि भुटान गेट बियो रिअपेन खालामबाय मा बुंनो सानो आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर जासिबाय खौरां नायगिरि जोंनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय दिनै जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोङो 2 बोसोर खावसे आराय बोसोर समहालागै जोङो नैबे जोंनि कभिड पान्डामेन्टेलनि थाखाय जोङो जोंनि जे भुटान बे हादोराव जे भारतनि नोगोरारिफ्रा बा आसामनि नोगोरारिफ्रा जोंनि बिटिआरनि नोगोरारिफ्रा बाहाय हाबनो हानाय बेबायदि थासारिखौ जोङो मोनाखैमोन जों आराय बोसोरनि उनावहाय दिनैहाय नैबे गोथार सानाव दिनैनि सानावहाय जोङो नैबे जोंनि आसाम आरो भारतनि आरो जोंनि भुटाननि जे जाहानि बे दागगारियाव थानाय जे गेट बे गेटआ दिनै खुलि जाफिनबाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जों आसा खालामदों जे आराय बोसोराव जों गोबां खस्थ' भुगिनांदोंमोन दिनैहाय जोङो नैबे जे भारतनि आरो भुटाननि जे गेट बे गेटआ निस्सय खुलि जाबाय आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों जों आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो बे मोननै हादोरनि गेजेराव जोङो गोरोबलायनानै जोङो खामानि मावनो हायोबा निस्सय जोङो जोंनि मोननै हादोरनि जे गेजेराव जेरैबायदि जोङो खौसे बे खौसेखौ जों निस्सय दिन्थिनो हागोन बेखौ जों मिजिं खालामो ओरैनो हाबनायनि थाखाय बिथांमोना मा नियम नितिफोर खालामनाय जादों मा गोदानफोर माबादों नामा दिनैहाय जोङो नैबे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंहा भुटाननि गोबां आलासिफोर गिदिर गिदिर अफिसारफोर बिथांमोना नुजाफैदों भारतनि जानानै जोंबो निस्सय बाय टीम हिसाबै जोंबो नुजाफैदों आरो जोंनि नैबे बेखेवनाय हाबाफारिजों बिथांमोना माखासे जोंनो मिथिहोदों जे जोंनि नैबे गेट बेखेवनायनि उनावहाय जोंनि भारतनि नोगोरारिफ्रा आसामनि नोगोरारिफ्रा बिटिआरनि नोगोरारिफ्रा बाहाय हाबनांगौब्ला जोंहा अरिजिनेल भटार कार्ड होनांगोन लोगोसे जोंहा पासपर्ट दङबा पासपर्टबो होनो हायो जे गुबुन गुबुन डकुमेन्ट्स बिथांमोनहा निस्सय बिगोन दा बे डकुमेन्ट्सफोरखौ निस्सय जोङो होनांगोन अब्लासो जोङो जोंनि नैबे भुटाननि सिङाव हाबनानै जोङो निस्सय बेरायनो हानाय जोङो मोनायाव हर थानो हानाय बेखिनि थासारिखौ जोङो मोननो हागोन आरो जों दिनै मिथिबाय जे भुटानाव हर थायोब्ला हल नाइट थायोबा 1200 बेबादि रां 1200 थाखा रां होनांगोन बेखिनिखौ जों मिथिदों ओरैनो केजुवेल भिजिटनि थाखाय जोङो दा मिथिनाय बादिब्ला केजुवेल भिजिटनि थाखाय बांद्राय बेबायदि गोरा नियमखौ खालामाखै होननानै बुंदों सिगाङाव जेरैबायदि नियम दंमोन बे नियमखौनो बिथांमोना निस्सय लाखिदों आरो जोङो साबसिनै बोरै खालामनो हायो अनलाइन सिस्टेमाव बोरै खालामनो हायो आरो जोंनि माखासे सिस्टेमखौ बोरै थि खालामनो हायो बिनि सायाव बिथांमोना जोंनो फोरमायदों जों आसा खालामगोन जोंनि साफ्रोमबो नैबे भिजिटर्स बिथांमोनहा जोंनि भुटानाव हाबनो नाजानाय जोंनि माखासे जोंनि सुबुंफ्रा जाहाथे जोंनि आब्रुथिखौ जाहाथे मोजाङै लाखिनानै सिङाव थांनानै जाहाथे जोंनि आब्रुथिखौ जाहाथे मोजाङै जोथोनै लाखिनो हायो जाहाथे बे सिङाव हाबनानै खुनु दावराव दावसि जायालासे जोङो गोजोनै जोङो जाहाथे हाबनानै जोङो नायदिंनो हायो बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोङो दिनै खोनाबाय बे जोंनि हाबनायनि समा 10 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासे 4 रिंगासिम 5 रिंगायाव नोंथांमोना गासिबो ओंखारजोबनांगौ बेखिनिखौ जोङो मिथिनो मोननाय जादों थेंक इउ